बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आङो गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। दिनैनि बे मोगा-मोगि आयदायाव आङो टेट क्वालिफाइड एलपि आरो एमइनि कमल मुसाहारि बिथांखौ लाबोदों आङो। बे समाव आङो बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आङो जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथां कमल मुसाहारिया आथिखालाव टेट लिरनो गोनां फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माबायदि मोजां मेसेज होयो बेनि सोमोन्दै आङो बिथां कमल मुसाहारिनाव आङो सोंनो नागिरदों। गिबियाव आङो कमल मुसाहारि नोंथांखौ आङो बरायग्रोनाय जाबाय बर' खौरांनि जानानै। बरायनो थाखाय गोजोननाय थाबाय, लोगोसे आंनिफ्रायबो फिन बर' खौरांनिसिम साबायखर थाबाय। आदसा, नोंथाङा माबे इयाराव एलपि आरो एमइ टेटखौ क्वालिफाइ जानो हादोंमोन? आङो 2013 मायथाइयाव मोननैबो पेपाराव एलपि आरो आपाराव टेट क्वालिफाइड जानो हादोंमोन। टेट क्वालिफाइड जानायाव नोंथाङा माबायदि नाजानानै जानाय आरो माबे रोखोमनि कुइसन फैदोंमोन बे टेटआव? आङो फार्स्ट टाइम मोनसे बे एग्जामखौ क्रेक खालामनो थाखाय स्ट्रेटेजि आं डेभेलप खालामदोंमोन, आरो बे स्ट्रेटेजियानो आंखौ आनजादखौ पास खालामनायाव थोजासे मदद खालामदों। माबे बिजाबखौ फरायनांगौ आथिखालनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो नागिरो? माबे बिजाबखौ फरायनानै क्वालिफाइ जानो, माबे बिजाबखौ एलपि आरो एमइनि क्वालिफाइ जानो थाखाय? बिजाबनि बेलायाव लवार प्राइमारिनि थाखाय जितु बेयाव साबजेक्टआ मोनबा, चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि, लेंगुवेज 1 बिमा राव, लेंगुवेज 2 इंराजि, आरो मोनसे जाहैबाय मेथमेटिक्स, आरो मोनसे लास्टआ जाहैबाय 5 नाम्बारा जाहैबाय EVS माने एनभाइरमेन्टेल स्टाडिज। दा बेनि थाखाय सासे टेट एसपिरेन्टआ जितु मेक्सिमाम टेट एसपिरेन्ट डिएलएड हल्डार आरो डिएलएडआव मोनबोनाय बे चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि आरो लेंगुवेज 1 आरो लेंगुवेज 2 नि जि स्टाडि मेटेरियल्स दङ बेखौ नायोबानो, आरो रावखान्थिनि थाखाय जिहेतु बेयाव रावखान्थि थायो नालाय, रावखान्थिनि थाखाय जायखिजाया बर' आरो इंराजि जायखिजाया रावखान्थिखौ नायबानो बे मोनथाम पेपाराव मोजां नाम्बार लाखिनो हागोन। आरो बिनि उनाव मेथ्सनि थाखाय क्लास 3 निफ्राय क्लास 8 लागै जि टेक्स्ट बुक दङ बेखौ नायबानो मेथ्सनि सोंनायनि फिननायखौ हागोन। आरो EVS नि थाखाय क्लास 3 निफ्राय हमनानै क्लास 10 लागै ससियेल स्टाडिज दङ बेखौ नायबानो EVS नि जिखिनि सोंलुफोर दङ बेखौ गोरलै होनो हागोन। नोंथाङा बेखौ क्वालिफाइड खालामनो हानायाव टेट एलपि आरो एमइ बेसेबां गोब्राब जादों बा गोरलै जादों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? एक्सुवेलि गोरलै आरो गोब्राबनि बेलायाव बुंनो थाङोब्लाथाय आंनि थाखाय आङो बे एग्जामखौ पास खालामनायाव बांद्राय गोब्राब मोनाखै। मानो होनना बुङोब्लाथाय जिहेतु आंहा सिगां समनिफ्रायनो आं फोरोंगिरि जानायनि मोनसे माबाया दंमोन, आरो गेजेर गेजेर आङो फरायसाफोरखौ फोरोंनाय खामानियाव आङो सोमोन्दो दंमोन। बे हिसाबै बेखौ पास खालामनायाव आङो बिदि बांद्राय गोब्राब मोननाय जायाखै, गोरलैनो आङो उथ्रिसारनो हादों। बेसेबांसो दान फरायदोंमोन नोंथाङा बे टेटखौ क्वालिफाइड जानो हानायाव? जोबोर मोजां सोंलु। एक्सुवेलि जोङो टेट आनजाद जानाय समसिमहालागै 2 दान जोङो सम मोनदों, आरो बे 2 दाननि गेजेरावनो फरायनानै माने आनजादाव जिरायदों। आथिखालाव नोंथाङा फरायसा फरायसुलिनि थाखाय जायफोरा टेट लिरगोन बेफोरनि थाखाय नोंथाङा माबाफोर मोजां मेसेज दङमोन नामा? आथिखालाव जायफोर फरायसाफोरा टेट लिरनो थांगासिनो दङ बिथांमोननि थाखाय आं नैबे मेसेजखौ होनो लुबैदों। गिबियाव बे एसपिरेन्टफोरा बुजिना लाग्रोनांगोन मा रोखोम सोंलु जायो, बेसेबां कुइसन थायो, पास खालामनो थाखाय बेसेबां मार्क नांगौ, बेखिनि बाथ्राखौ बे सासे टेट एसपिरेन्टआ मिथिनांगोन। आरो सिलेबासा स्टेटिक ना कारेन्ट एफेयार्स थायो, बेयाव जेबो कारेन्ट एफेयार्स थाया, गासिबो साबजेक्टआनो स्टेटिक जायो। आरो बिनि उनाव बे फरायसाया एबा बे टेट एसपिरेन्टआ स्ट्रेटेजि मोनसे डेभेलप खालामनो नांगोन, जाहाथे बे फरायनाय खामानिखौ कन्टिनिउसलि लांबाय थानो हायो एग्जाम जानाय समसिमहालागै। आरो बे स्ट्रेटेजिखौ डेभेलप खालामनायनि सिगां बे टेट एसपिरेन्टआ मा खालामनांगोन, मोनथाम बिथिंखौ नोजोर होनांगोन। टाइम डिस्टेन्स, आखायाव बेसेबां सम दङ, आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय साइज अफ पर्टफलिय, सिलेबासा बेसेबां गुवार, आरो बे सिलेबासखौ नोंनि खाना लानाय समनि गेजेराव बा आनजादनि सिगां नोङो फोजोबनो थाखाय बेसेबां स्पिडआव खामानि मावनांगोन, बेखौ सासे एसपिरेन्टआ एकदमबारे मिथिनो गोनांथार। बेसेबांसो मार्कनि जायो बे टेटआव? बेयाव गासै 150 मार्कनि जायो, आरो एसटिनि थाखाय बेनि क्वालिफाइं मार्कआ जाहैबाय 83 एबा 52%, आरो जेनेरेल फरायसाफोरनि थाखाय बियो 90 लाखिनांगौ बिथांमोना 60%। आरो बेयाव स्ट्रेटेजिस दानायनि बेलायाव बे मोनथाम बिथिं टाइम डिस्टेन्स, साइज अफ पर्टफलिय आरो स्पिडखौ थि खालामखांनायनि उनाव बे एसपिरेन्टआ मा खालामनांगोन,
सिलेबासखौ एनालाइसिस खालामनांगोन जायफोरा मोननैखौबो होगोन एलपि आरो एमइ मोननैखौबो होगोन बिथांमोना सिलेबासखौ खोब मोजाङै एनालाइसिस खालामनांगोन आरो गावनि फारसे जोबोद फेमिलियार खालामना लानांगोन माने मोनफ्रोमबो सिलेबासनि सिङाव थानाय जिखिनि एलिमेन्ट्सफोर दङ टपिक्सफोर दङ बे टपिक्सफोरा माने जोंनि मेलेमाव हाबनानै थाजोबनांगोन जाहाथे बेयो फरायनायाव मदद खालामो आरो बेनि नेक्स्ट स्टेपा जाहैबाय गावहा बबेबा बे आयदानि सायाव मोजां रोंगौथि दङ कनसेप्ट बबेबा बे आयदानि सायाव कनसेप्टआ क्लियार नङा आं बेखौ आइडेन्टिफाइ खालामना लानांगोन जाहाथे जाय बिथिङाव उइकनेस दङ बे उइकनेसखौ इमप्रुभ खालामनो थाखाय जाहाथे बियो बांसिन इफर्ट होनो हायो आरो बेनि नेक्स्ट स्टेपा जाहैबाय मोननैखौबो जाय होगोन बे एसपिरेन्टफोरा मोननैबो लवार आरो प्राइमारिनि मोननैबो सिलेबासखौ क्लाब खालामना लानांगोन जाहाथे बिथाङा इन्टिग्रेटेड मेनाराव स्टाडिखौ लांबाय थानो हायो जिहेतु नैबे एबारनि जानो गोनां एग्जाम बे एग्जामनि समा जोबोद गुसुं गुबुननि सिगांनि रुजुनायाव बे हिसाबै माने खम समनि गेजेरावनो गोबां फरायनो हानाय बायदि बेबायदि इन्टिग्रेटेड मेनाराव स्टाडिखौ लांनांगोन बिनि उनाव मा खालामनांगोन बिथाङा एबा बिथांमोना सिगांनि इयारनि कुइसन पेपारखौ एनालाइसिस खालामनांगोन जाहाथे बिनिफ्राय आइडिया एडप्ट खालामनो हायो बा मोननो हायो आरो बेनि उनाव मा खालामनांगोन बेखिनिखौ मोनथिखांनायनि उनाव बेयो मोनसे आबुं माने फरायनांगोन मोनफ्रोमबो बे टपिक्सखौ आबुङै फरायनांगोन जाहाथे बियो मोनफ्रोमबो टपिक्सनि कनसेप्टआ क्लियार जायो गथ'खौ आरो जुदि कनसेप्टखौ क्लियार खालामना लानो हायोबा सोंलुआ जियानो जाया मानो बे फरायसाया बा एसपिरेन्टआ माने सोंनायनि फिननायखौ थार होनो हागोन आरो बेनि थाखाय बेबायदि फरायसाफोरनि थाखाय आनजादखौ उथ्रिसारनाया गोरलै जानानै फैगोन बेसेबां आदसा होमबा नोंथांनाव आङो गावारि बाथ्रा सोंगोन आथिखालाव नोंथाङा बबे फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै मावबाय थादों आङो दायो बाक्सा जिल्लानि सिङाव जाला ब्लक आरो जाला ब्लकनि सिङाव थानाय खान्थालगुरि गुदि फरायसालियाव थांनाय 2017 मायथाइनिफ्राय सासे लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दं बेखौ मावनानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों आं दिनैसिम जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला रियेल लाइफआव फोरोंगिरि जानाया आंनि मोनसे सिमांमोन आरो बे सिमाङा जिहेतु दिनै मोगथाङाव महर मोनबाय बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो उन्दै फरायसाफोरजों एबा उन्दै फरायसाफोरखौ फोरोंनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिसोरजों लोगोसे बिथांमोननि बिमा बिफा बेजों सोमोन्दो लाखिनो मोननानै आरो बेजों लोगोसे स्कुलनि खामानि मावनायजों लोगोसे समाजनि खामानियाव आं मुखुब जाफानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों धन्यबाद गोजोननाय थाबाय बिथां कमल मुसाहारि बिथांनि दिनै मोगा मोगि आयदायाव बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम आङो दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ फोजोबनो लाबाय आथिखालाव जायफोरा टेट लिरगोन बिथांमोना बिथां कमल मुसाहारि फोरमायनाय मेसेजखौ जानांगौ गोबाङैनो मोजाङैनो बुजिदों बिनि थाखायनो आङो गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम बिथाङा मोजां मेसेज होनायनि थाखाय आङो बिथां कमल मुसाहारिखौ बेखिनियावनो आङो बरायनानै आङो मोगा मोगि आयदाखौ फोजोबनाय जाबाय।